गारिया हाजार दाम जाया मानो साइलेन्जारा गोसोमानो जाखायो सिख्लाफ्रा जेसेबां साफा जाया मानो गथ' सासे सानै मोनबाथाय खरलेब जाखायो Good morning everyone, welcome back to the channel. This is Tim, a video creator. लोगोफोर दायो जोङो हामफैजों आंजों जोंहानि दाबसे बारियाव दंफैयो आरोना ओमफ्राय दा जोङो गय हाननो होनना फैदों माने बारियाव जेबो बुस्थुआनो थानो नागिरा नालाय मानसिफोर बारा फैबाय थानाय जाया सम समल' फैनाय जायो गोमानानै थायो आरोना बुस्थुफ्रा बेखायनो दा जोङो हाननो होननानै फैबाय आरोना हाननानै लांजोबसै गयखौ बारा थाइखायाखै फांबा फांनैल'सो थाइदों गोदान गायनायबो दङ गोदान गायनायाबो बारा बोसोर जायाखै नालाय नै आमफिया हाग्रा एवस्रांगासिनो दं बिराद गुसु बोथोरा लबाराबो बिलाइ सिरिजोब्बाय एप्रिल मेनिफ्रायसो आरो गोदान टेपिं खालामफिननांसिगोनलाय सिरिजोब्बायब्रा बिलाइआ दाखालिनिफ्रायनो माला दिनै होनखो लबारा बिलाइ सिरिजोब्बाय होननाय खोनायाखै खोनासंफिन नोङो जोगोनार सामब्राम फिथाइ सामब्राम बेदर नैलै हाग्राया माथो जौनानै थाजोब्बाय नै एवस्रांजोबनांगौमोन थ' नै बोरै गाखोगोन नै गया गोजौ गोजौथार फिथाइयानो बारा गैयालै ओइ नै गयखौ होथारबायमोन माला जास्रांसिगोनलाय बेयाव अबेनिखौ हानगोन बै बैनि गानायगोरगोन फै बै बारि मोनसेनिखौ फिथाइया बिराद खम देग्लाय बेयावबो नै थाइबा थाइनै थाइदों गयानो बारा गैया फिथाइयानो दिनैसो फैनो मोनलायबाय आरोना बारियाव नायलाय लबारा बिलाइ माबा राबार बिफाङा बिलाइ सिरिजोबा मादि जायो ओमफ्राय नायदो आरोहाय थाइबेसेनि दोनलांगोन खामानि मावनो फैनायानो बेना गस्लाबो लंपेन्ट बिराद मोजां मोजांसो गाननानै खामानि मावोब्रा बियो बोराय खाबसो गाननांगौ मैला नांखानायखौ गगा मोननानै जाला गन्थंआनो हास'नासो गाहरनांसिगोन ससे ओरैनो बिजौ गैखाया गगा मोनबाथाय थाब गाननो रोंखाया आंनिया ओमफ्राय मोनाबाथाय मोना आरो दै मोनबाथाय नायजाला थाब गाखायो एसे खामानि मावनो फैलाय बे बाथौआव बोरै बोरै गय फाननानै एसे जाय मैदेरनि बोलो नायदै बिनि खायदाखौ मानसि गाखोगोन नुवाखै दा आइदै गन माबायदि थाल गैथारा हिनजावखौ थाब थैजानो लुगैयो ओंखायनो बिदि खालामदों आंखो मिस्थां माबा दालायानो नांफैगुलायबाय थाल गैथारा गावनाव नांगोनखौबो थाल गैया मालायखौबो थाल गैया इ मानसिया नुवाखै गोलैगोन मागोन मिस्थाङा गेसेम जायो लासै खालाम थङाला माला नङा गय फिथाइयाबो गैथारा फांसे हानखांलायबाय ओमफ्राय फिथाइयानो बारा गैया नालाय ओरैनो बेखौनो हानसाबला बायनोसै आरो बानलुनि दाम संख्रिनि दाम मोनबानो जायो ना मा होनो देग्लायसो थायनाय नायो एसेल' थायथारदों फिथाइयाबो नै मोग्रियासो फिथाइयाबो होखाय गाखोनाया दाबो गाखोनो हायो आव थोद खाथियाव बोनांगौमोन आं मोखांखौ रोङासै गोजौ गाखोना लानांगौमोन आङो दा मेंसिनसो गया देग्लाय ग्रोम ग्रोम जासिनबाय आं फार्स्ट फैगोदानाव गयानो गैयामोन
देराखैनोमोन आरो गया माने बिफाङा गय बिफाङा देराखैनोमोन ओमफ्राय दायो नै एसे जौसिन जोब्बाय आरो मेथाइ लाबोखालाय नै बारियाव फैबाबो बे मोनसेल'सो नाय फुङाव ओंखाम जायालासिनो हायो नामा ओंखामखौनो जानाय जाया फुङाव खालि 12टा जाखायो टाइमानो मालाथ' 1टा 2टा जायो खामानि मावैनो रानख्रुबलांजोबो नै हामफ्रा आं थानो हाबावोसो फिसा गोनांबाबो 12टा गाहाम जायो आङो थाम्फै माबा थाम्फैना एम्फौ गथ'निफ्राय बुरि नुखायो आरो सिख्लाफोरखौ फार्स्ट गोदान खिनियावल'सो साफा अरे कहना क्या चाहते हो गारिया हाजार दाम जाया मानो साइलेन्सारा गोसोमानो जाखायो सिख्लाफ्रा जेसेबां साफा जाया मानो गथ' सासे सानै मोनबाथाय खरलेब जाखायो गावसोरलाय एखे थाबाय थायो बायदि नुदो आं दाबो हेन्डसामबावब्रा सिख्लाफ्रा फसायबावोसो आंखौ मा सानदों नोंलाय जाला लां नै दायो लांसिगोन सिखोनसै खनखांबाय बे गोजौनिफ्राय हाननानै गारहरनायाव सिरिनाय आरो बेखौ खननानै लाग्रोबाय माखासेखौ इयाव गाव रोगानानै दोनखाबाय जि सु दंखायो ओमफ्राय बारियाबो ओरैजा आखायाव हाबलाजोबबाय आंना सुआ गय फिथाइखौनो थाया नालाय फिथाइयाबो दाउ गावग्राफ्रा खावनानै लांलाबाय थायो सोरबा ओंखायनो हानफैजोब्बाय आरो माने गामिनिखौ ओमफ्राय डाइरेक्ट दा बिदिनो फानहरखायो गामिनिया थांनाय बोसोराव 31 कुइन्टेल ना बेसेबांबा जादोंमोन देग्लाय बेसेबां जागोनथाय मिथिला दा माने हाथायाव लांनो थाखाय देग्लाय लांनो हायाखै रावबो गय फिथाइखौ जाख'नो हायाखै आरोना गय फिथाइयाबो सिसि केमेरा बयना दोनखादां जि साइस साइसखानि जानो लुगैलायलाङो आंहा दे गाखोबावसिगोन बिथाङा फेफाफानो माबायानो भिडिअ लानाय जालायलांसै आंहा लासै गाहरलै नै दायो खानायनि हाबाफारि आयु नायजाला खर'आनो गफंजोब्बाय बिफाङाव गाखोनाया बिराद मेङो बस्था फिसाजों बस्थासे जाहां जादों आरो बेसेबां गिलिर आंथ' थिखोनो हाखानाय नङा लांग्रोदो गिलिरथार गोथां नालाय मालाय अजन जायो बाइकआव खाबाय लांनोसै बेफारिफोरनो फानहैनोसै ओंखाम मोनजाहैयाखै नामा मेंगुलायबाय दोनहै माबागोरसिगोन बियो हैगोरसिगोन गय फिथाइखौ ओमफ्राय आंखौ लांफैसिगोन थांबाय था लाबोनाय लोगो लोगो लामायाव लाखिखायो बेफारिफ्रा गामिनि गोजासो बोख्लायगासिनो दं खै केजि जागोनथाय थांनाय बोसोराव 75 केजि जादोंमोन बारा जानाय नङा दा हादाननि ओइ मोजां थाइजोबाखै फांबा फांनैल'सो बेसेबां जादों 71 खमायदों होनबा माबा फिसा फिसाया अजन जायाखैलै नैथिं आबौआ दाउ लाखिदों दाउ सानदो 35 थाखायो